tubai. Dew cide. Aidi, दानालाय मारै सिखारगोन नोङो? ओंखाम जानाया उन्दुलायबाय। हाथाय गिदिर गिदिर। हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय सासे खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबो मिथिखाबाय जानांगौ जोंहा माने मामिया दायो 1.5 बोसोर जाबाय नालाय जोङो बेखायनो बिजि सुनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोङो आब' थांगोन आइ थांगोन आं थांगोन आरोना ओमफ्राय गामियावबो हाबबोगोन लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थ'दो दायो बिदिब्ला लोगोफोर आंथ' गिनाया हाला आरोना माने दहाय फुङाव आइया खोन्थाबाय दा दिनै बिजि सुनो थांनांगौ होननानै ओमफ्राय आंहासो बेखेन खावसे गुरलाब थांलायखादों लोगोफोर गिनाया आं बिजि होनबाथाय मार गियो आरोना ओमफ्राय दा मामियाथ' जेबो मिथिया बिजि सुनायखौ ओमफ्राय दा एसे मारै जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिजि सुनो होनबा बे होननोसो होनलायबावो आरोना बियो गावनाव थुनानै ओमफ्राय स' नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे ओमफ्राय खानायखौनो बख'नानै गारबो होबाय एफा मोजां खाना होबाय आङो नुवाखै मा होननांगौ दे खानायखौनो खाजाया उन्दैयानो जेंग' जाजोब्बाय नै थांनांसिगौ आरो नै रफिया देलाय हायाखैनो आरोना 1.5 बोसोर जाबाय नालाय माया दिनै 1.5 बोसोरनि बिजि सुनोसै खानायखौ बख'नो हामा फैदा थांसै नै जाहा आथुर जाथारबाय एक्ट्रिसा थाब फै ना मामिना दे थाब फै नै थांसै जोंहा खानायखौनो 10 बारसो जाबाय बख'नानै खाफिननायानो जा गरम सान्दुं गोसाथार बोथोराबो सान्दुङानो देन्जार थांखा सेन्देल गानगोन र' मा थांसै जा सान्दुं गोसाथार फिजोंसो थांसै र' थांगोन ना र' आयौ जाबाय खाना बोराय जिनाय माबा आरो बिदिनो बारा माबायो जों दायो फिरफिलिजोंनो थांसै आरोना लोगोफोरजों जों गामियावनोखा नालाय ओमफ्राय गामियावबो हाबबोगोन आरोना नै फिरफिलियानो जा मावखायो लोगोफोर जि सान्दुं गोसा ओमफ्राय आंहा गिनाया हाला आरोना मामिखौ माबायदि जागोन गोसोखांनानै खें मोनगासिनो आंथ' आंनि सुनो होनबाथाय जि गोसोखौनो खें मोनबाय थायो आरोना ओमफ्राय दायो गथ'आ माबायदि जागोन साननानैनो खें मोनथारबाय आङो नै दायो थांगासिनो लोगोफोर जि सान्दुं गोसाखा आरोना नै दाख्लै अखा हाबाय थादोंमोन ओमफ्राय दिनै सान्दुं दुंदों आरोना नै आयौ मासि बार बारखोहाय मासि बार बारखो बारा बारबाबो जि बार बारखाबाय गथ'आनो हालौलायबाय आंना सानि साहाखौ लानि फिसाजो हरनाय आब' लाहानि फिसाजोनि नुथुनोसै साख्रियावहा जादो पानायाव खबथा माने अलसियारि साख्रियावहा नागाब दे मामि बे आब' आरो नायबाय राङालाव आनजावनाखाय मिथाना राङालावथ' इथ' रांला बेनो दे गाबनाङा दे एसेल' मा जाबाय गैला गाबासो एसेल' गाबबाय मामि अहा ए ओइ नै कृष्णनाव नुहुरदों ओरैजाय जैनो गाबा दे जै नांगौ ना जै नायना गैला सोमा दै लोंखायोलै दै सोमा दै ने टेस्टि ये टेस्टिसो
आरो थुबावसै मोनसेबाव अबेथिं एबाराव ओरैसो लानांगोन दे मा दे गाबनाङा मा मोनसेबावसो मोनथाम जाबाय एसेल' मा गैला जालायबायलै गंसेबाव उथिफोराव थुखांबाय बिजिखौ थांसै एबाराव मा थुनाय मामि बिजिखौ खिथादो दे महा बे होननाय बाव मोनसे गोजा जालायदो आरो ओरैबो नै बावबो थुदों आखायावबो एयावबो थुदों गंब्रैखा ओरैबो ना बे होनदों नामा एबारसो गिसिगोन गाखोगोन र' थांसै आबैया मेथाइ लायदों मासे गरमहाय बारानो गैलालाय बिदि फुल बिबारहाय हनै ए हाय नै आं जि फसायबाय अनलाजों जानो नै मैदेर फुल बिबारखौ आंनि बिलोगोन न' होमबालाय बिनोसै आं जायाबो खोमा मैदेर फुल बिबारा जि मोजां नो ए नै जि मोजां नो खानानै जानांगौ आंहा जानो मालाबा बायनानै लायनांगोन अनलाजों जानो बिराद लुगैगासिनो आबैया दा फैया माथो लाइनबो गैया एफा सान्दुं गोसा बहा थांदों बियो न' मालिकआनो गैया नै आं ओमफ्राय लिसुखौसो नुफैग्रोबाय नै लिसुआनो एफा गोरलै नै है गोरलैथार लिसुआनो बारा गैया नै फैयो जंगल मोनिया गोबावथार सासे बागदावलायबाय ओइनै दाउ एरबाय थानायखौनो गिलायलाङोहां थाइसे जानायनिलाय इसोर साजिगिरि जानायनि लिसु गोदै नंगौना नङाथाय लिसुआनो मासियाव गोरलै जाखो लोगोफोर नै बांद्राय गैया लिसुआनो फिसाथार नै अबेया बिदियावसो मोदोम दं थुमफ्रा नै इफोर दोङो थान्दा ब्रब मोरो बरफ जानोसै बेहा माबा नै गाखोलाबायलायबायसो खारबो मानसि गैया खेखेयासो होननायसो जाबाय दाथ'बायलै बरफ जागोन फै दा हानगोन फैसाया लायाबा दा आंनियाव दं आंनि मबाइलखौनाव दं फैसाया दा मामियाथ' मोनजानाय नङा इखौ जाजोबगोन बयबो मायो मानि दा मामियाथ' मोनजाया हर गाइखेरनिया आंनो आं गाइखेरनिखौ लोंजागोन बेसेबां र' फैसा दिरुननि आं बांद्रायबा सायोसो हाग्रा सिङाव बारा थाजायालै थु आं गिलायलाङोलै मा थानो फाग्लि हाग्रा बारियाव माबा जानाया होथारदों थान्दा आइदै गुस्थियानो गासिगोन बे आइ गिस्टिका बहा थांखो बोरमाया थैनोसै लावखालै दैमा मोनजागोन बिगुमाया बहा थांखो बोरमाया थैनानै थानोसै नै बेना
बोरमाखौ फिदिं बै थांथौ र' गोलाव दंथ'यो जाग्रो जायखौ सिथियानो गासियानो थुलालानो जालाय मामि आव मोजां जारा आंना नै गोथारसो नांजोब्बाय नै जोंनियाबो होजोब्बाय थाब थाब जारा गलियाखै नामा गलि थागोननि गरमाव दांलायनो नागिरदों फुरा नुफैनांगौमोनलै खम फुदुं मोनगोन दायो हाफ्रिफ्रा गावसोर फैनानै मा जाबोखो बेलाय आइ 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 फाग्लि बेलाय हनै नै ना हयै नागिरदों बियो मोजांसो नुदों मोनसे सान्दुं खामा दा नै ओमफ्राय लोगोफोरा ना हनाया बेखौल' मोनबाय आरोना दायो नाखौ फोराननोबो नागिरदोंमोन ओमफ्राय दा फोरानला बेखौनो जालांसै लोगोफोर बिसिनावनो संनानै ओमफ्राय नै दायो जोंहा आइया संगासिनो आरोना नाखौ नैबेखौ एवखांबायानो ओमफ्राय माखासे मैथाजों संगोन माखासे ओरैनो फ्राय दोनगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोरा ओमफ्राय गेन्द्रायाबो जोंखौ लायनो थांबायमोन आरोना ओमफ्राय मोनहैनानै थाइजौ खाजि लागायनानै जाबाय आरोना ओमफ्राय आंहा थाइजौ खाजिखौ जायासै आरोना गोखैखाय ओमफ्राय आं थाइजौ खाजि बानायनाय भिडिअखौबो लायासै लोगोफोर मामिया उन्दुदोंमोन नालाय न' सिङाव उन्दुबायमोन ओमफ्राय एसे गाबबाय थादों आरोना माया ओमफ्राय आं बेखायनो बांद्राय भिडिअ लानो मोनासै आरोना ओमफ्राय बिसिनाव आइ मोनावनो ओंखाम जाबोदों नाखौ मैथाजों एसे ओमफ्राय माखासे फ्राय एवनानै जादों ओमफ्राय दाउ गोदान लायदों आरोना ओमफ्राय आलुजों संबाय जाबाय आरोना आइ लाभ इउ मामि होननाय मा जादों होनलाय ओमफ्राय लोगोफोर जोङो हजोंहाय ओंखाम जाखांनानै खुनुरुखुमसो न'आव फैखाबाय आरोना ओंखामखौनो जास्लाबनो हालायलायखायाखै खुनुरुखुम थाब थाब जानानै डाइरेक्ट फैबाय न'आव मामिया जा गाबदों गरमबो मोनदों बिनिफ्राय उन्दुनायाबो आद्रा जादों नालाय आरो बिजि सुनायाबो एसे सादों खोमा ओमफ्राय जि गाबबाय ओमफ्राय थाब थाब न'आव फैनांबाय आरोना जोङो लोगोफोर बिसिनायाव आराम दोनदों आङो फज'नानै बायहेरायाव जिरायदोंमोन बाबामोनजों आइमोनजों ओमफ्राय दै लोंनो होननायखाय न'आव लाना फैदोंमोन दा दैयाबो गैला ओमफ्राय लोंखांजोब्बाय ओमफ्राय गेलेगासिनो बेखौनो लानानै आइदि होनदो मा बहा बे होननाय नोंखौ खिथालाय आब'मोननो खोन्थालाय आइदि अबाव आइदि होना अहा बे होना अबाव नाम लानानै जाबायसो र' मा मासो नामा नै जोंहा लेंग्रिया ओंखाम जादों आथिं लेंग्रिया जिरायनायनिफ्रायनो सिखारला बिफायासो दौनांबाय ना होआखै नै सुस्र'ना दै सिङाव ओइ ओंखाम जानाया उन्दुलायबाय आथिं रुवायबाय नामा दुस्थु खालामनो मोनिया ओंखाम जानाया उन्दुलायबाय हाथाय गिदिर गिदिर अथि सिखारनो हागोन ना हाया नै नायथारनांगोन र' सिखारनो हाखाला इयो आइदि सादों सिखारनो थिनबाबो सिखारलाया बेयासो गोदाव जिरायबावनो थाबाय थालायबावो आइदै सिखारनो हाला जाबाय दे सिखारलाय आइदै सादों दे जादो दे न' दे उन्दुलाय न' हाव मानो उन्दुबाय थाखो होनबा जिरायबाय थानानै खिथु जाबाय खोमा इना थांसै बाबाया जाला मा जागोन ना जाला आइदि सायाखै नामा बेना दुगि मारिना खोथाया नांलाजोब्बाय दे उथि दे आइदै दानालाय मारै सिखारगोन नोङो आइदै